दाथ' कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन हाथाय बाजाराव मैगं गोथाव गोथाव मोना। मोनबाय आंना अमा या। हाय वेलकाम टू बैक माय चैनल। नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चैनलनि गेजेरजों बरायबाय। स' आं दा थाइजौजों अमा बेदर ओंख्रि संनो नागिरदों। स' जायफोर बिथांमोना नायनो गोसो दं फारियै नायलांबाय थानो हागोन। दाथ' कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन हाथाय बाजाराव मैगं गोथाव गोथाव मोना। बेनि थाखायनो थाइजौजों अमा बेदर संसै। फार्स्टआवनो आं थाइजौ बेदरखौ लेमनानै लाग्रोनोसै। नैल' हानायावनो बुरजा जाबाय, बेनि थाखाय नैबे थाइसेखौ हाथ'ला। संनो थाखाय रेडि जाबाय। सामब्राम बानलु थाइजौ गासिखौबो मोजाङै सुनानै लाखाबाय। ओमफ्राय बे अमा बेदरखौबो रुनानै मोजाङै सुखाबाय। गासिखौबो रेडि खालायनानै लाखाबाय आं संनायनि सिगां। दा बिदिब्ला जागायनोसै। मालायना गेसाव सङोब्ला नै आंना गेसा होखांसै अरदाबावनो। सारायखौ जानबाय, गरम खालामसै। साराय दुंसान्दि आङो सामब्राम गुफुर बानलुखौ नुग्रोनोसै। सामब्राम गुफुरखौ देनोसै, बेखौ बानलुजों सामब्राम गोजाखौ जों उननोसै। गेब्लेबाय। हालदै संख्रि हरखांसै। मस्ला देनायाव दै होनानै मेलहायनानै हरनोसै। दैखौ एसे बुरजा होबाय बेदर मोनबाय आंना अमा या। मोनजोब्बाय, दाना जानो रेडि जाबाय। दाना जाखांजोब्बाय नै आंहा एसे आग्लायबाय। स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। बाय बाय। थेंक इउ स' माच फर वाचिं।